जों गोबां समावनो कनफिउज जायोदि इंराजिनि बबे सोंलु सोदोबा बर'आव मा ओंथि फोरमायो। बेखायनो जोङो माब्लाबा आनजादफोरावबो गोबां सोंलुनि ओंथिखौ मिन्थिनो मोनालासेनो आन्दादुन लिरनाय जायो। दा अब्ला फैदो जोङो बे सोंलु वर्डफोरनि एबा सोंलु सोदोबफोरनि ओंथिखौ बर'आव मिन्थिनानै लादिनि। Welcome to my YouTube channel. My name is Dhoni Narzary. अब्ला जों जागायलांदिनि। Whatनि ओंथिया जाबाय मा। जों बेखौ जायखिजाया माबा मोनसे सोंनाय समाव बाहायनाय जायो। जेरैहाय What happened? मा जाखो? What did he say? बियो मा बुंदों? What time is it? दा समा बेसे जाखो? बायदि बायदि। For what? बेनि ओंथिया मानि थाखाय? बेखौ जोङो हरखाब सोंनायाव बाहायनाय जायो। जेरैहाय सासे मानसिया गारि एक्सिडेन्ट जाबाय, बेखौ खोनानानै for what? मानि थाखाय? बेबायदि। When माब्ला एबा जेब्ला। जेरै when will we go? जों माब्ला थांगोन? When did Priya call? प्रियाया माब्ला फन खालामदोंमोन? When did meet? नों माब्ला लोगो मोनदोंमोन? बेनि अनगायैबो जों माब्लाबा since when, until when बेबायदिबो सोंनाय जायो। since when नि ओंथिया माब्लानिफ्राय, until when बेनि ओंथिया जाबाय माब्लासिम। where बबेयाव, आरो बे where खौनो जों माब्लाबा जेराव होननाय ओंथिबो फोरमायो। जेरै where are you? नों बबेयाव? Where is Paris? पेरिसआ बबेयाव? Where did you go? नों बबेयाव थांदोंमोन? दा फैदो which नि ओंथिया बबे। जेरै which is mine? आंनिया बबे? Which is better? बबे साबसिन? Which cup is your? बबे कापआ नोंनि? who नि ओंथिया जाबाय सोर। जेरै who knows? सोर मिन्थिगौ? Who is that man? बै मानसिया सोर? Who left the door open? दरखौ सोर अपेन एबा खेवनानै गारलांखो? whom नि ओंथिया जाबाय सोरखौ एबा सोरनो होननाय ओंथि फोरमायो। जेरै whom will he blame for the accident? एक्सिडेन्टनि थाखाय बियो सोरखौ दाय होगोन? The man whom I met yesterday is professor. आं मैया लोगो मोननाय मानसिया सासे प्रफेसर। This is my neighbor whom I like a lot. बियो आंनि नसुंसेनि मानसि जायखौ आङो मोजां मोनो, नङा होनब्ला? बेबायदि। with whom नि ओंथिया जाबाय सोरजों। for whom सोरनि थाखाय, बेबायदि ओंथि होननाय जायो। दा फैदो whose नि ओंथिया जाबाय सोरनि। जेरै whose car is that? बै कारआ सोरनि? Whose bag is that? बै बेगआ सोरनि? why नि ओंथिया जाबाय मानो। जेरै why do you ask? नों मानो सोंदों? Why do you lie? नों मानो थगायदों? Why are you busy today? नों मानो दिनै busy? बेबायदि। दा फैदो how माने एबा how नि ओंथिया जाबाय माबोरै। जेरैहाय how is your dad? नोंनि नोमफाया माबायदि दङ एबा माबोरै दङ, बेबायदि। how are you? नों माबोरै दङ? how should I know? आं माबोरै मिन्थिनो, बेबायदि। how जों ओरैबो सोंनाय जायो। जेरैहाय how far? बेसे गोजान? how long? बेसे गोलाव एबा बेसे गोबाव? how many? बेसे मेरला एबा बेसेबां? how much? बे एखे बेसे मेरला, नङा होनब्ला? how old? बैसोआ बेसेबां, नङा होनब्ला? बेसे बैसोनि, बे ओंथिखौ सोंदों।
आसा खालामो नोंथांमोना WHनि सोमोन्दै गासैखौबो मिन्थिनानै लाबाय। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन। गोजोन्थों। थेंक इउ।